Hello everyone, khulumbai आरो borainai गासिखौबो दिनैनि बे गोदान भिडियोआव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गासिखौबो मोजाङै दं होनना आसा खालामना दिनैनि बे भिडियोखौ जागायनोसै। अब्ला इन्ट्र सुरु। ओमफ्राय आंनि चेनेला दाखालि बावै 3K प्लास जाबाय, माने 3K प्लास साबस्क्राइबार जाबाय आंनि चेनेलाव। स' जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा नायदों बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। ओमफ्राय मैया दाखालिफोर भिडिअ बानायनाय जायासै, ओमफ्राय आं दिनै खालामनायनिसै भिडिअ ब्लग भिडिअ। ओमफ्राय आं दा मोनसे जायगायाव थांहांदों गामिखै, नायलांबाय थादों नोंथांमोना। अब्ला थौदो गस्लाखौ इखौ सोलायना गानबायलै गरमखाय, आखाइ गोलावखौ बेसे गानो ना। ओमफ्राय फैफानो टाइम मिलायबा फैफानो हागोन आबै। नुबाथाय माइरंखौ बजाय होग्रोबानो होना दोनबानो जाबाय। हाया ओमफ्राय जुदि आं फैयामोनबा माजों लाबोगौमोन जेनेबा? आं सोरखौबा नागिरनोसो थांनो नागिरदोंमोन। आं दा दंफैयो गलागाव सकआव। ओमफ्राय दिनै बाजार माने लकडाउनखाय बारा गेदेर जायाखै बाजारा, ओरैनो एसे फिसा जादों। गस्ला बायनांगौलै खामनाय जोबथ'बाय, दा थांथ'नोसै। दै गरम थांबायसो माथो। बाजार खालामबाय, गस्ला बायबाय गांसे, ओमफ्राय दा थांनोसै न'आव। बेबायदिनो मैगंफोरबो बायबाय, दा थांनोसै। जायफोरा दाखालि शुटिंखौ नुनानै साबस्क्राइब खालामदोंमोन नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा, मानोना शुटिंआ जागायबाथाय आङो बेबायदि शुटिंनि भिडिअखौ हगारना होबावगोन। शुटिंआ 10 तारिखनिफ्राय जागायबावगोन, जुलाइनि 10निफ्राय जागायबावगोन। आरो बे जाबाय जोंनि आगोलनि स्कुल, LPनि थाखो 1निफ्राय थाखो 4सिम फरायदोंमोन आं इयाव। केरामखौनो खेलसे गेलेलांसैलै।